हेलो एवरीवान दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय नोंथांमोननि पीएम किसाननि सोमोन्दै लोगोफोर जायफोर सुबुंफोरा बे पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थायो बा जायफोर सुबुंफोरा बे आबादारिनि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो दायो बिथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज ओंखारनानै फैदों लोगोफोर। बे गुड निउजआ मा बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन लोगोफोर। आरो बेनि सिगांनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसेनो नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेबायदिनो टाइम टु टाइम गोदान आरो गोनां आपडेटफोरखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हागोन लोगोफोर। नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ मास मोनब्रैजोंसो 2000 मोननो हायो नङा होमब्ला। दायो बे पीएम किसाननि फैसाया बा आबादारिनि फैसाया जोंनि आसामावल'सो बारायाखै, गुबुन बिहारफोराव बा गुबुन स्टेटफोराव दायो बे पीएम किसाननि फैसाया बारायबाय लोगोफोर। दायो नोंथांमोननि थाखायबो बे पीएम किसाननिनो मोनसे गुड निउज ओंखारनानै फैदों। बे गुड निउजआ मा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' बे पीएम किसाननि फैसाखौ बा आबादारिनि फैसाखौ नोंथांमोना मास मोनब्रैजोंसो 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो नङा होमब्ला। दायो नोंथांमोना बोसोराव बेसेबां मोननो हायो? बोसोराव नोंथांमोना 6000 फैसाखौ बे पीएम किसाननि मुङाव नोंथांमोना मोननो हायो नङा होमब्ला। दायो नोंथांमोना बे पीएम किसाननि बे जाबाय। दायो नोंथांमोना जाय सुबुंफोरा बे पीएम किसाननि फैसाखौ मोनगासिनो थायो बा नोंथांमोना मास मोनब्रैनि उनाव नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ 2000 मोनबाय थायो। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज ओंखारनानै फैदों। बे गुड निउजआनो जाहैबाय नोंथांमोननिया बे मुख्यमंत्री कृषि साजुली योजना बे स्किमनि जोहै नोंथांमोना 11,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। दायो बे स्किमनि जोहै फैसाखौ सोर होगोन बा भारत सरकारा होगोन ना आसाम सरकारा होगोन बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायनानै होखानोसै। बे स्किमखौ बा बे स्किमनि जोहै बे 11,000 फैसाखौ आसाम गभर्नमेन्टआसो होगोन लोगोफोर। बेखौ माने भारत सरकारा होनाय नङा। बे स्किमनि जोहै आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे 11,000 फैसाखौ होगोन होननानै बिथांमोना फोरमायनानै होदों। नोंथांमोना बे 17,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नङा होमबा। जायफोर माने बेवहाय पीएम किसाननि बेनिफिट्स मोनगिरि बा पीएम किसाननि फैसा मोनगिरिफोर। दायो नोंथांमोना जाय सुबुंफोरा पीएम किसाननि फैसा मोनो बिथांमोनासो बे स्किमनि जोहै बे 11,000 फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय जुदि पीएम किसाननि फैसाखौ मोनाब्ला नोंथांमोना बे स्किमनि जोहै बा मुख्यमंत्री कृषि साजुली योजना स्किमनि जोहै नोंथांमोना जा 11,000 मोननो थांगासिनो दङ बेजों नोंथांमोननिया बेवहाय 17,000 जागोन। लोगोसेनो बे 17,000 फैसाया नोंथांमोननिया माने नोंथांमोननि पीएम किसाननि मुङाव मोनगोन आरोना। नोंथांमोनाथ' अलरेडि नोंथांमोना 6,000खौ नोंथांमोना मोनखायोआनो बे पीएम किसाननि मुङाव बोसोराव। दायो नोंथांमोना बे 11,000जों लोगोसेनो नोंथांमोना बे 6,000जों नोंथांमोननिया बेसेबां जाखो? नोंथांमोननिया 17,000 जाबाय आरोना। दायो नोंथांमोना जायफोर सुबुंफोरा बे पीएम किसाननि फैसाखौ मोनो बिथांमोनासो बे स्किमनि जोहै बे 11,000 फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर। दायो आं नोंथांमोननो बेखौ क्लियार खालामनानै होबाय। नोंथांमोना बेवहाय इलिजिबोल जानो गोनांब्ला नोंथांमोना अलरेडि नोंथांमोना माने जाय पीएम किसाननि फैसाखौ मोनो नोंथांमोनासो अलरेडि मोनखायो। लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय नङा होमबा सोर बायदि सुबुंफोरा बे मुख्यमंत्री कृषि साजुली योजना स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानानै होखाबाय लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं।